खुलुमबाय दिनै सोरांनायनि जों दिनै बाथौफुरियाव थांनो नागिरदों गुवाहाटी नगराव ओइ जोंना गारिया फैबायानो गारिया मोनायावनो नै गाखोनांगौ जाबाय उफाय गैया नै गारिया बेनो फैलायबाय नै मानसिफ्राबो ओइ उनथिं सोर सोर दं मानसिफोर दंना गैया दंजोबो अ दंजोबो नै सिख्लाफोर गोजा गासिबो गारियाव जोंनाव सालायखावथारदों बिराद मोजां नुयो आयनायाव बै नै नै साल दंफां नुवाखैबा साल दंफाङा निलि बियो दानखावलायनाय बुखावलायनाय जायगायाव नगाव बारबाय नगाव बारनानै मरिगाव मोनफैबाय दा जागिर मोनसै बारा गोबाव गैला गुवाहाटी बाथौफुरि खाथियाव बाजै हटेलाव जिल्लानिफ्राय नैजौनिबो बारा फैदों जोंनि हाजो जिल्लानि बेन्दोंआव थानाय गासिबो माइनाव आरो लोगोसे दामजु आरो लोगोसे गासिबो बाथौआरि सिबियारि बिथांमोना नैजौनिबो बारा भारताव गुवाहाटी बाथौफुरियाव नुजाफैनानै मोजाङैनो मोजां आर'ज खालामबाय जोंहा मा क्लासाव फरायदों नोंसोर जारौमोन 6 गासिबो नै जोंहा ओरैहायबो दामजु दङ दामग्राफोर बिसोरो खाम दामनाय सेरजा दामनाय सोलोंनाय बयबो गासिबो खाम दामो सिफुं सुयो गासिबो बिदि नोंसोरबो सोलोंदो मोसानो रोंगोन आरो सोलोंगोन